थ' गुड आफ्टारनुन बयनिसिमबो नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो फिन खनसेबाव गोदानै बरायफिननाय थाबाय ओमफ्राय आङो दिनैहाय जोंहानि आबै ओमफ्राय आबौनि न'आव थांनो नागिरदों जोंनि आइनि बिमा बिफानि न'आव ओमफ्राय बेसेबांबा गोबाव जाबायमोन आरोना आङो जोंनि आबै आबौखौ लोगो मोनैया ओमफ्राय आंथ' उन्दैनिफ्रायनो आबैनि न'आवसो थानानै फरायबोखानाय नालाय क्लास 10 सिम मेट्रिकसिम ओंखायनो माने आबै आबौमोनखौ दासिमबो गोसोखाङो आरोना ओमफ्राय नायनो लुगैयो बिदिनो ओमफ्राय दाथ' आबौखौ खोन्थाहरदों आंनो माने एसे लोमजागासिनो दङ ओंखाम जानो हायाखै मायाखै होननायखाय आं बेखौनो दा नायनो ओंखारदों आरोना नायनो थाखाय फैदों ओमफ्राय आंनि उनाव दङ सिम्बोरगाव हाइ स्कुल नायनो थांनो नागिरदों आरोना नै आंना सासे लोगो फैबाय नै कलेजनिफ्राय ओरैसो थांखायोना नोङो सिम्बोरगावजोंसो आमिनाव थांनो नागिरदां औ एसे लोमजादोंनो गोबाव जाबायना आबौआ ओंखायनो बोरायबो जाबायना मा खबर ओमफ्राय मोजां ना दासान्दि क्लासा सोलिगासिनो मोजाङैनो सोलिनाय माने एग्जाम जागासिनो जोंना दा बे आंनि उन्दैनि लोगो आरोना आंजों बे जोंमा स्कुलावनो फरायफाग्रा पार्कआव जोंमा स्कुलाव र'आ माखौ लाजिखो बेना समलपुरिनि बे बिसमुरि सरलपारा थांग्रा खाथिनि जोंना नै हेंसामथार लं राइडआव थांनो लिङो आं बेखौ हिमालयान गोनांखाय थाङा आंजों आलदाफोरजोंसो थाङो मालाय थ' गासै होनबा आबैमोननिसिम फारसे थांग्रोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था दिनैनि भिडिअआ बिदिनो सिम्पोल ब्लगबाबो आंनि थाखाय एसे इमसनेल ब्लग जागोन आरोना ओमफ्राय ओरै आबैनि फेमिलिखौबो खिन्थानाय जागोन आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था नै जों दा नै ब्र'जों आंजों फैदों आरोना बे ब्र'नाबो दा क्लास जोब्बायना ओमफ्राय आंनाबो दा एग्जाम जोब्बाय फुरा फ्रि जाबायना ओंखायनो डाइरेक्ट फैबाय जोङो बे ब्र'जों आंजोंनो जों दा डाइरेक्ट थांसै आरोना गाखो ब्र' सान्दुंआबो गोसाथार दिनै जोंनि आबैनि न'आ पाटगाव हालाम बाजाराव आरोना बे सिनामारि होननाय गामियावनो बेसेबांबा गोबावनि उनावसो थांनाय जाखायो आरोना आबैमोननाव दाबो बोसोरसे जाबाय खोमा आं थाङैया बिदिनो बोसोरसेनि उनावसो खनसे थांनाय जायो आरोना दा नै जि थांसैलाय ओंखाम उखैबा एसे सासिलांसै हिमालयानि टप स्पिडा 120 थाङो गाइस 120 ओमफ्राय 120 थांबाथाय एसे गारिया मावनो नागिरो भाइब्रेट जायो भाइब्रेट औ शिट दा नै जायनारि मोनफैबाय जायनारि गोदो उन्दैयाव बिदिनो बेरायबाय थायोमोन ना ओंखायनो जायगाफोरखौ मोनथिजोबो दासिमबो ओरै पाटगाव साइडनिखौ आरोना दिनै लाखि आरोना माने आंनि उन्दैनि लोगोखौ लोगो मोनबाय आङो बे ब्र'खौ फैयै हालाम बाजार मोनफैबाय ओमफ्राय ओंखाम जानो हाया होनदोंथ' आबौआ ओमफ्राय ओंखायनो स्लाइसफोर लानानै थांसै नामा सानदों आङो आरो नानिमोनबो दंना आमाइनि फिसाजोफोर बिसोर जाग्रा एसे लांसै स्लाइसफोर दंना माने गैयाना
बिस्कुटखौनो लांनांसिगोन नामा बिस्कुटखौनो हरदो होमबा मादै बै टप हार्टसा बेसेबां लायो दा 35 ना बेखौनो दे हरदो दे मोनसे गुसु लोंग्रा दङ मादै दङमोन माखौबा बै माबाखौनो हरदो गोदैखौ हरदो बै माजाखौ औ दे माजाखौनो हरदो बेसे गिदिरखौ औ दे ओहो बेनिफ्राय देरसिन दंबावो नामा औ दे हर दे सोलायथारबाय माथो मादै हालमाजारा बबेनि बेनि ए आं माबा बै सिनामारियाव गोदो थाफैयोमोन आबैनाव ओमफ्राय दा गोबाव जाथारबायना फैयाबो दासो फैदां ए आबौआ एसे लोमजादों होननायखाय फैदां बै आमाय सारजनखौ सिनाया आमाय सारजन सिनायो सिनायोना बिसिनाव आमाय सारजननि बिब'नि फिसाला जायो आङो नैबेहा 90 थाखाबाबो 90 ना दासो फैखादों औ क'क्राझारनिफ्राय आं दा क'क्राझारावसो थायोना लाबाय नै जोंबो मोनसे बिस्कुट मोनसे लाबाय दा नै लाखाबाय ओमफ्राय बे हालाम बाजारनिफ्राय बारा गोजान गैला आरोना आबैमोननि गामिया ओरै सिंजों हाबलांनो ना ओइ हाइवेजों थांनो सानबाय आङो ओमफ्राय गामि सिंसिम थांसैलै बेजों थाङैया 6-7 बोसोर जाबायदांलै हालाम बाजाराव फैग्रा लामा आरोना बियो माने आबैमोना बे बाजारखौ जायोना बे बाजाराव बे लामाजों फैयो दा बे लामाजों फैफिननानै नै गोसोखौ मारैबा मोनजोब्बाय आरोना सोलायनाय हाग्रासो जाजोब्बाय माबेलाय जोबथारबाय गोदो जेरै दाबो जेरै बायदिसो मोनबाय आङो जायगाखौनो बाजारावल' सोलायदों आरोना एसे आबैमोनाव सहैबायानो फैजोबो नै अबाय दोननोथाय दा नै आबैमोनाव सफैबाय ओमफ्राय जोंनि आबैखौ नायदो नै जोंना आबैया बुरिथारबाय मिनिलाय हादियानो ओमफ्राय नैबे जोंहा आमाय गेजेरनि बिसि आनैमोना गामिया माबामोन ना दतमा औ मुकुलदांनि नैबे आनैया नै जोंना बिमाया ओमफ्राय मा सारजनावहाय थांदों होनदों ए बेहाबो न'आवनो थाया सासे आमाय दङ बेबो ओमफ्राय आबौआ दङ आरोना उन्दुनानै दङ होनदों दा एसे लोमजानाय ना मानसिया मा जामारदों होनदों खुगायाव गाराय जादों ना जब'खा ना मा होनामोन नों जब'खा जादों होनदों आरोना ओमफ्राय बेखौनो दा ओंखाम जानो हायाखै होनदों सानबेसे जाखोमोनथाय सानब्रै जाबाय होनदों ओंखाम जानो हायाखै होमबाबो खामानि मावग्रा मानसिना दहाय फुङाव सिखारनानै हालौखुमा हैदोंनो मानसिया ओमफ्राय आमाइजों रायजाबाय बे आमाइ दुइसिनजों मावग्रा मानसिफ्रा बिदिनो ना औ थानो सुखुवा जोंना आबौ लोमजानाया नै बेनो खुगायाव सानबेसे जाखो होनदों आबौ ओंखाम जानो हायैया सानब्रै जाबायना रायलायनोबो खस्थ' जायो दा ओंखाम जायैनि थाखायनो नै रानलायलायबाय मानसियानो ओमफ्राय मानोथो दहाय हालेवहैबावा नोंलाय हो नै बिसिनि बाबाजों रायजादोंनो आमाय सासेजों नैबे आमाय सासे बेखौनो जादो आबौ बेखौ बे मुलिया नै बे मुलि खांलाबायनानै देनायनो खुगानि गारायनि जब'खा जादों ना मा होनो दोलानाय खुगा दोलानाय बेखौनो जादो दे हामगोन दे बेखौनो जाबाय था दा ओंखाम जाहैग्रोसै थ' र' माने ओंखाम जानो हायाबाथाय देहाया बिदिनो गाज्रि जाखायोना दा नै आबौनाबो बिदिनो जाबाय बोराय बैसोआवसो बिदि जाबाथाय बिराद खस्थ' जायो आरोना जे बैसोआव ओंखाम जानांगौ बे बैसोआवसो बेहा बिदि जाना होजाबाय आरोना बे आनै सासेबाव नैबे आनैया बिसमुरिनि मा ओंख्रि आनै सबायजों दाउजों मैथाजों नाजोंल' नों संनाय औ आं सङाखै नै बै आनै सासेया नाबो जाबायना आनैया बेदर जाबाय बेहा गोदो जायामोन बेदर जाना लाग्रोसै होमबा जादो ब्र मोजाङै खोनाबाय सालाय दे दे बिदिनो जालाय माने बे गामिनि फंबायफोर आरोना बिसोरो गोदो आं
बेयाव थाफैबा आबैमोनाव थाबा बिसोर एसे उन्दै मोनो आरोना दा देरनानै क्लास 9 बिदि मोनबाय नो बिसोरबो ओंखायनो सोलायजोब्बाय आरोना मानसिफ्रा नै बे आंनि सासे लोगोनि फंबाय आरोना बिसोरो उन्दैमोन बिसोरो ओमफ्राय नैबे आमाइनि फिसाला बिथोन ना क्लास बेसेबांमोनलाय 6 ना ओमफ्राय नैबेहा सानजारां नाबो क्लास 9 मोनबाय ना बेबो आमाइनि फिसाला आंजों उन्दैयाव गेलेयोमोन बिसोरो आंजों खारफायोमोन आरोना आंनि उन खारफायोमोन ओमफ्राय दा जों दसे थानानै थांनो ओंखारबाय आरोना माने ओंखाम जाखांनानै बिराद गोबाव रेस्ट लाबाय जोङो ओमफ्राय आङो जोंनि आइखौबो दोनलांबाय आरोना ससे लामा ससेसिम आइयाबो दा न'आव थांफिनबाय ओमफ्राय जोंहाबो दा थांफिनसै जोंहा दा क'क्राझाराव थांफिनसै आरोना रुमाव नै जोंना आनैया सासेबाव जोंना आमायानो साबाखा ओमफ्राय जोंना आइया सासेल' आरोना ओंखायनो आंना बांसिन फुरा सोमोन्दोआनो आमाइ आनैयानो बांसिनखा आरोना फुरा परिबारावनो ओमफ्राय आबौ नोंहा बेखौनो जाबाय थादो दे मुलिया बेजोंनो हामगोन आरामसे ओमफ्राय बेखौ जानानै आराम ओंखामखौ मोजां जाबसिनबानो जाबाय उनाव खोनाबाय जेबो नङा दा ओंखाम जायैखाय मानसियानो एसे लोरबां जासिनथारदों मोजाङै ओंखामखौ मोजां जाबाय था दे आबौ दे ओंखामखौ मोजां जाबाय था जाखायो ओंखाम मोजांबा जाखायो बांद्राय जाला आरो आं दा सिन्था खालामनाङा दे हामगोन दे औ दे आनै दे नै जोंहा आबैनाव फैनानै खान्थाल मोनबाय ओमफ्राय जुखाम जों दा आबैमोननिफ्राय थांफिनसै डाइरेक्ट क'क्राझाराव आनै थादो दे जोंनाबो दे खोनाहैयाबा दे 나니 다다고 푸는데 다다고 deh nah bye bye deh मालाबा फैसिगोन थार' थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाइस जों दा थांफिनसै नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअ'आ बिदिनो सिम्पोलसो जाबाय आरोना ओमफ्राय आंनि थाखाय एसे मेम'रेबल भिडिअ जाबाय आरोना बियो एसे इमोसनेलबो जाबाय आरोना गाइस थ' बाय बाय गाइस जय बर' हारिनि जा सेंग्राफ्रा जाबायबो खान्थाला गोथावमोन ना आबैमोन ना खान्थाला लांथियाव दाखेबलै जेबो होनबावा नोंसोर नो रेसपन्स गोथाव जागासिनो सेंग्राफ्रा खालामब्रा नाय गोथावानो ओरैबायदि बुंनोनो टाइमखौ मोनाखै नै गोमोन बे बानलु बाथोन सोलाजोब्बाय